सिनिसिमबो गोजोन गाहाम हामग्लायनाय बावहरग्रोनाय जाबाय रायजोफोर। बेनिफ्राय दिनै नोंथांमोननो लागै आङो मोननैसो ओरैबायदि इम्परटेन्ट आरो साननो गोनां बाथ्राफोरनि सायावहाय आपडेट्सखौहाय लानानै फैदों रायजोफोर। नोंथांमोना जुदि फार्स्ट टु लास्ट ए टु जेड जुदि नायजोबोब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन होनना आं आसा खालामो। बेनिफ्राय रायजोफोर नोंथांमोनाहाय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानहै फैसनबायदोंब्ला चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांनो दाबाव। बिदिब्ला रायजोफोर दिनैनि कन्टेन्ट दिनैनि आपडेट्सफोरा जोबोर इम्परटेन्ट आरो साननो गोनां। बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम मोजाङै नायलांगोन होनना आं आसा खालामो। बिदिब्ला दिनैनि आपडेट्स सेथि आपडेट्सनिफ्राय लाजेननानै रन्जन दैमारि आरो माखासे केडारफोर जोंहा जेलाव थानाय बिथांमोनखौ बाद होनानै जायफ्रा दिनै न'आव न'खर संसार जागासिनो दङ एक्स एनडिएफबिफोर बिथांमोननि गेजेराव 95% एक्स एनडिएफबिफोरहानो हाइनास केस दङ होननानै फ्रेश मुसाहारिया मिडियानि गेजेरजों बुंदों। गारबोनाय समफोरावहाय जोंनि बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराहाय माखासे बाथ्राफोर बुंबोदोंमोन जे जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय जायफोरा गावनि जिउखौ सेक्रिफाइस खालामनानै हाग्रा बंग्रा हारिनि थाखाय नांबोदोंमोन बिथांमोना दिनै गावनि न'खराव फैनानै गावनि बिमा बिफाजों गावनि बिसि फिसायजों आलो गोजोनै संसार जानो हाबाय, सान्थिया फैबाय होननानै बिथाङा बुंबोबाय थादोंमोन। नाथाय बेसेबांखिनि बुंनायनि गेजेरावबो दिनै जोंनि हारिनि थाखाय नांबोनाय बिर जोहोलावफोरा दिनैसिमबो हान्थियाव गैया, आलो गोजोनै संसार जानो हायाखै होननानै जों बेखौ मिथिनो मोन्दों। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोननियावहाय मासे मासे दानफायावनो बिथांमोननियाव कर्टनिफ्राय कागज फैयो। जोङो बेखौ मिथिनो मोन्दों बिथांमोना जाहाथे बेफोर केसफोरनिफ्राय उदां जायो, रेहाय जायो, बिनि थाखाय सरकारा खामानि मावबाय थादों होननानै जोंहा आथिखालनि बिटिआर सरकाराहाय मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंबोबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। नाथायब्ला माब्लानि समाव बिथांमोना उदां जागोन बे केसफोरनिफ्राय जोङो सम आरो बोथोरा फैब्लासो जों मिथिसिगोन। नाथायब्ला जों एज ए पाब्लिक हिसाबै जोङो लुबैयो, जोङो इच्सा खालामो बिथांमोनाहाय जिथु गोलाव सम हारिनि थाखाय नांबोबाय, सेक्रिफाइस खालामबोबाय, दिनै बिथांमोनाहाय न'आव गावनि बिमा बिफाजों बा गावनि हिन्जाव गथ' गथायजों आलो गोजोनै संसार जानायखौ न'खर दानायखौ बयबो रायजो राजाफोरा इच्सा खालामो। नाथाय दिनै इउपिपिएल सरकार एबा बिटिआर सरकारा बिथांमोननि बे केसनि सायावहाय बे जेंनाखौ फोजोबनो हायैखौ दिनै जोङो नुनो मोन्दों। नेक्स्ट आपडेट, हाग्रामा महिलारि सारजों दैदेनजानाय बिपिएफ पार्टियाहाय उदालगुरि जिल्लायावहाय हिन्दी रावनि बिपिएफ सेलखौ दानानै होबाय। जों बेखौ ससियेल मिडियायाव नुनो मोन्दों। बिनि फिसा मोनसे क्लिप सालायनि आरो बिनि सायाव रायजो राजाफोरा मा कमेन्ट होनो गोसो कमेन्ट होनो हागोन। कारण क्या है? कारण है कि पहले पिछले साल जो यूपीपीएल जब सरकार गठन किया तो बीपीएफ का 17 साल का जो कमियां थी तो गनाई कि हम ये नहीं किया, वो नहीं किया, हम लोग आएंगे तो करा देंगे। तो लोगों का मन में ऐसा हुआ कि चलो कुछ नया चेंजिंग आएगा, तो यूपीपीएल में बहुत सारे लोग गए। लेकिन देखा गया कि पिछले साल में यूपीपीएल हो या बीजेपी दोनों मिल करके लड़े थे। उन लोगों ने बोले थे कि हम लोग 3 महीना में माटी पटा कराएंगे और जो रोड वगैरह है वो 2-3 महीने के अंदर में सब हम पूरा करेंगे। लेकिन हम लोग देखे कि जो माटी का खजाना है वही बंद करके रख दिया। बेनि उनाव नेक्स्ट आपडेट, साननैसो सिगां जोंहा मानगोनां अमरसिं ब्रह्म, लोगोसे दावराव देख्रेब सार, लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बिथांमोननि गेजेराव माखासे कन्ट्रभार्सिफोरा सोलिबाय थादोंमोन। बिटिआर सरकार, बिटिआर एकर्ड आरो बिटिसि एकर्ड बे मोननैनि गेजेरावहाय माखासे दान्थे बिदान्थे सोलिबाय थादोंमोन। बिनि गेजेरावनो अपेन डिबेट जानो गोनांमोन। दायो बियो जाबायना जायाखै, जायाखैब्ला मानो जायाखै बेखौ एसे उनथिं बुंहैसिगोन। बिनि सिगांनो मोनसे इम्परटेन्ट आपडेट रायजोफोर, बे जाबाय गोबावनि उनाव जोंहा बिक्रम बिथाङाहाय माखासे इम्परटेन्ट गोसो होनो गोनां आरो साननो गोनां, हारिनि थाखाय साननो गोनां बाथ्राफोरखौहाय बिथाङा मिडियानि गेजेरजों बुंदों। बेखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो। प्राइमारिनि बेंथननायाव मोनसे एवारनेस प्रग्राम जादोंमोन।
बेयाव आलासि हिसाबै आंखौ लिंहरबाय बे मेलनि गेजेरजों बा मिटिंनि गेजेरजों आं बिथांमोननि सायाव बेखौनो बुंदों जे दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनो मोनियाव भाग्यबान होननानै आं बुंदों आरो मोनसे आशीर्बाद गोनां ब्लेसिं होननानै आं बिथांमोननि सायाव बुंदों मानो थाखाय होननानै बुङोब्ला जे हाग्रामा महिलारिया दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनायनिमोनब्ला नोंथांमोना हाग्रामा महिलारिखौ दुसिगौमोन दाय हमगौमोन दायनिगिरि देशद्रोही होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंगौमोन मानो कारन दिनै रन्जन दैमारिया जेलाव दङ 5 दर्जननिबो बारा एक्स एनडिएफबिफोरा दिनै जेलाव दङ बेखौ दिनै हगाराखै सिमाया बारियाखै स्कुल प्रभिन्सियेलाइज जायाखै सेंग्रा सिख्लानो दिनै सासेबो साख्रि होनो हायाखै बेफोर गासैनिबो दायनिगिरिया दिनै हाग्रामा महिलारि जागौमोन होननानै नोंथांमोना बुंगौमोन आं बिथांमोनखौ बुंदों बिनिखायनो हाग्रामा महिलारिया दिनै जिहेतु गभर्नमेन्टआव गैया हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्टआव थानायमोनब्ला दिनै मा होनना बुंगोन सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जायामोनब्ला दायनिगिरिया हाग्रामाया जागौमोन दिनै रन्जन दैमारिया गयि दायखौ दिनै रायजोआ हाग्रामाखौ बुंगौमोन सिमाया दिनै जिहेतु कुनु फिक्स गैया दिनै 1900 गामि हाबनायनि खोथामोन दिनै जेबो खबर गैया बेफोरनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन दिनै स्कुल प्रभिन्सियेलाइज जानो गोनांमोन बिनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमन दिनै सेंग्रा सिख्लाया दिनै फ्रि रिक्रुटमेन्ट मोनगोन होननानै आसा खालामनाय एकर्डआव थानाय हिसाबै दङमोन बेफोरनि दायनिगिरिया हाग्रामा जागौमन होनना दिनै आं रायजोनि सिगाङाव बुंदों लोगोसे आं बेखौ फोरमायदों जे दिनै बिटिसि काउन्सिलनि जिथु सिस्टेम कन्ट्रल बेयो आरो गैला बियो खुगाजों बुंनाय नङा दिनै आंनियाव लेखा दं होनना बुंदों सिगाङाव बिटिसि काउन्सिला गावनो दरमा होयोमोन गावनि कन्ट्रलाव गावनि सिस्टेमाव गावनो दैदेनोमोन नाथाय दिनै सासे नखरा गावनि दाहोनानै जुदि दरमा होनो मोनाब्ला सासे नखरा गावनि दाहोनाखौ जुदि सालायनो हायाबा जाहोनांगौ जाहोनाङा नखरासो माबागोन कन्ट्रल खालामगोन दायित्वखौ लागोन किन्तु दिनै बे दरमा होनायनि सिस्टेमाबो बिटिसि काउन्सिलाव आरो थानाय नंला लेखाया बेनो नै बे आं बुंनाय खोथा नङा बेखौ आङो फरायसा आफादानो होन बर' साहित्य सभायानो होन गिदिर गिदिर लिडारफ्राबो बेखौ मिथिदों आरो आं जनायदों स्टप दिस फाइल होनना बुंदों बे स्टप खालामनांगौ बे फाइलखौ जोंनि बिटिसि काउन्सिला दरमा होनो हानाय जानांगौ बाजेटआबो जोंनि सिस्टेमाबो जोंनि कन्ट्रलाबो जोंनि जानांगौ होननानै आं बिथांमोनखौ बुंदों खोनानायाव बिराद मोजां अनलाइन सिस्टेम नङा कन्ट्रला बिसिनियाव थांनाय सिस्टेमा बिसिनियाव थांनाय बाजेटआ जोंनि बिसोर बन्द खालामबानो गैला साबिया बिसिनियाव थाहैनाय सिगाङाव जेरैमोन बिदि थांफिनगोन बिनिखायनो आं बुंदों आरो मोनसे जाहैबाय नै रेभिनिउ कालेक्शन जोंनि जेसेबां थाखा कालेक्शन जायो बेखौ जों अनलाइन स्टेटनो हरनांगौ बे मोजां होनबा बेथ' मोजां नङा स्टप दिस फाइल होनना बुंदों प्रमद बिथांनि दैदेनगिरि बिथांखौ स्टप खालामनांगौ बे फाइलखौ गावनांगौ बे फाइलखौ बे फाइला जोंनि थाखाय सोलिया बे जोंनि निजाबो गैया काउन्सिल जों निजाबो गैया काउन्सिल खालामगोन निजाबो गैया पावार खालामगोन सिस्टेम एन्ड कन्ट्रल बिटिसिआ काउन्सिला थानांगौ प्रमद बर' सार नोंथाङा बेफोर फाइलखौ एप्रुभ खालामोबा दायनिगिरिया जायफ्रा दिनै जोनोम जाना थाबायहांदों बिसिनि दायनिगिरिया नों जागोन जायफ्रा जोनोमानो जायाखै बिथांमोननि दायनिगिरिया नों जागोन कन्ट्रला जोंनियाव थानांगौ होननानै दिनै आं रायजोनो बेफोर खोथाखौ मिथिहोदों फैबाय थानाय समाव मिथिहोगोन बुंगोन खावलायगोन प्रमद बर' सार नोंथाङा बे फाइल मोननैखौ स्टप खालामनांगौ बिटिसिनिफ्राय जोङो कुनु अनलाइन आरो कुनु अनलाइनजों जोङो पेमेन्ट खालामा जोंहा बे बिटिसि काउन्सिला जेखौ डिसिसन खालामगोन बेनो जागोन अपेनलि डिबेटनि बाथ्रा नोंथांमोना नेनानै दं नङा होनबा बिसिमहालागै अपेन जिहेतु जि कन्ट्रभार्सिनि सायावहाय अपेन डिबेट जानो गोनांमोन बे बाथ्राखौहाय दिनैसिम क्लियार जोङो मिथिनो मोनाखै रायजोफोर किसुमान मोननैसो चेनेलावहाय बुंदों बे दिपिन बर' साराहाय लाजिनानै जेनखानगोनखौ मिथिखानानै फासयना थाबाय बेफोरबायदि सोरबाया बुंदों बा सोरबाया बुंदों बा दिपिन बर'आ माबा मोनसे बेलेग नंथारै बाहाना खालामनानै बे डिबेटखौ फासयबाय उनफिनना थाबाय बेफोरबायदि बायदिसिना बाथ्राखौ जोङो मोननैसो चेनेलावहाय जोङो नुनो मोनदों दा क्लियारलिहै दिपिन बर' सारनि खुगानिफ्राय बा सोरबा गेदेमानिफ्राय जोङो बिदि जोङो दासिम मिथिनो मोनथ'वाखै रायजोफोर जेब्ला बिनि डिटेल्सआ फैगोन नोंथांमोननो लागै आं सियर लाबोगोन थ' रायजोफोर दिनैनि थाखाय बेसेखिनिखौनो दोनबाय थेंक इउ सो माच फर वाचिं